কিন্তু गभर्नमेन्टनि बिरुद्धে অনেক টাংলাই दं माने अबोथ' त्रिपुरा बेंकनि कर्मचारी parah kan? Hamba tuh sudah ini हमने boys gitu kan? Jadi boys को नहीं सुना Lalu pas kejar, ya kalau sampai kejar, ঠিক আছে চিনবো না এটা দিন ভবিষ্যৎ চিনবো তার অভাব তাও দুর্ঘটনা হলেই দিন বসাই যখন ঠিক না আবার जों नायनाय लाइफ सोताम खायबानो माया दिनै एदिसि गभर्नमेन्ट जों दङ नि संबिधान होनाय दिनै सिएसि जगन मिटिं प्रस्ताव मालाबा आइखाने दुर्घटना थिमानि बर'खौ ताम खायमा जोंबो एदिसि हाफाव बोसोर मासखौ 25 तारिखनि जों बिखौथि होनाय जाखौ जाग्रिलांनो माने सलुसन बारं जों आसामाव इन्टारभिउ होनानै थांथानिबो देबराज मिया कथैथुबजाखा मिया बिनि मांनो बा ख्रिस्टाननि बिनि मांनो हागर फबजाखा किन्तु अनेक हामियाखा त्रिपुरा सरकारनि एवं त्रिपुरानो आं साना नांगौ त्रिपुरा रायजोनि बर'नो त्रिपुरा रायजोआव बिनि चाकरि हिंखाय बर'नो किन्तु आसाम बर'हरि इन्टारभिउ कगिया तांहिन अरनि जुदि त्रिपुरा सरकार जुदि चाकरि हेनि बिज्ञप्ति रुई बर'नो आसाम हरतानि एवं आसो लं डिस्टेन्स थाङै एक्सिडेन्ट बर'नि मां बिनि अरनि देबराजनि मांनो जों सिलचरनि गोथैथुबै मा फायगा आबो केबलि नगनि जुदि बोसां दंखांखाय बिभ्रान्त खां किन्तु अब वासना नाय अब कायले बेरियाबले आं आसाम कायजाखा बुरितुना आबतियाबले आं अरो सार्भिस खायनायसि अरो चाकरि खायनायनिसि आं एप्लिकेशन खायबानि आरो फातार हाव तङै इन्टारभिउ रिनानि अब कुन प्रश्न सिफाया अब किन्तु त्रिपुरा सरकारनि खूब गलती हिनि आं बुखाव सङो दायी अबनि समस्त दायी किन्तु बरंनि गाड़ी समस्त बर बारा नाय हरका ओ गाड़ीनि दायी ब्रक ड्राइभारनि दायी ब्रक थैमानि दायी ब्रक किन्तु बरक उचित मत बंनो बरनो बरक सेटलमेंट खायना लांनाय अब गभर्नमेन्टनि दायी अवश्य कगानि किन्तु अब खूब चायांखा ओ चायानो भविष्यत अबनो तेव सुधार नांथुन गभर्नमेन्ट त्रिपुरानि थानि आनि कबौमं जेखेबानो उमति जेहेतु परवर्ती उमति जो कोनो घटना तांथुन अवश्य कक अबनि बागै आं बेलाय बेलाय बिन बागै बखा आनि बखा बेलाय हामियाखा आवन बागै नंनो आं सावो ए गलति भविष्यत तांथुन आसुगनो साइ आनि कक थाइनि सामान एडिसि हाफांनि हयते तामुंदो वानसुक जांनो बा कितासु एडिसि हाफां तो आंनि जिगो एकजन अंगो एक्जिक्यूटिव मेम्बार जोंनि एक्जिक्यूटिव मेम्बार 9 जन दङ ओ एक्जिक्यूटिव मेम्बार 9 जन बिसिङाव जों प्रपोजल लिरनाय जेहेतु अब आनि बुथ केन्द्रे एवं अरनि बुथार दं आनो बुथ दिबो एडिसि हाफाङाव आं नायनाय जिनि যখন आसुगलायफोरु सिएसि मिटिं आसुगलायफोरु तখন आं रिक्वेस्ट खायनाय आनि ओ एलाकाव একটা মহারানিও বিভ্রান্ত কারণে বরক মাসা থিমানি বন বল আমাতে जों उद्धार खायमानाय चिनि एडिसि हाफांति आं प्रपोजल लिरनाय प्रपोजल मानिखाय चिनि एडिसि हाफांरक बन कायसा लामा जों नायथुग्रोनाय अबश्य हामबाय।